ओंख्रि एरबाय बे, ओंखाम संबाय बे, मा जाबाय बाय? बिस मन्त्र हाबबाय। बिस मन्त्र हाबनानै दाना मा जाबाय? बेखौ नायै बेथरे संनानै जाखांनानै जायाब्ला जाखांनाय लोगो लोगो उदै साबाय, उद्रुमाय जाबाय, मानोना बिस जाबाय दालाय बियो। ओंखायनो आइमाफ्रा संनाय खावनायाव रागा जादोंब्लाबो, दुखु जादोंब्लाबो, मोदै हगारनानै रागा जानानै दुखु लानानै दासं ओंखाम ओंख्रिखौ, गोसो खुसि सं, रंजा बाजा सं। दा बे संब्लानो आइ बिमा लखि देबिया बे संग्रा फाबसे थाफानानै गावनो सङो, गाव संखाय जाहोयो। जेब्लानाखि नोंसोरो संखां लोंखां नांलाय खमलाय, जानायावबो नांलायो, संनायावबो नांलायो, खुद्रिनाय बोराबनाय जायो, तखन मा होनसै लखिया बे फाफि गथ'फ्रा थाग जेरोखोम ओरैबायदि बिमा बिफा खुनु नांलाया, फिसाफ्रा बिहामजोफ्रा सानफ्रोमबो जानायावल' नांलायबाय थायो, नङा होमबा? बे नांलायबाय थानायाव मा होनगोन बिमा बिफाया? हाब बुरि जोंनो नांलायबाय थाया, बे गथ'फ्रा मारै सानफ्रोमबो नांलायबाय थायोब्रा? थांलाय बे जायगायाव थांदिनोथ', जों खारदिनि, जों खाराबा जानाय नंला, बिसोरनि माबाखौ आखलखौ नायनो हानाय नंला जों, थ' थांसै होननानै। थिग बेबायदि होननाय बादिनो नोंसिनि न'खराव जानायनि नांलायो, संनाय खावनायनि नांलायो, थाखा फैसानि नांलायो, गासैबो नांलायबाय थायोब्ला बे लखिया मा होनदों? लखिनि बे दहाय होनदों मेथाइ खननाया नारायण आरो लखि होनदों, बोराय बुरि दं थायो न' सिङाव। बे बोराय बुरि थानाया मा होनसै? थ' बोराय बे न'आव थानानै लाब गैला, थांदिनि थ' होननानै। दाना ओमफ्राय बे लखिया मा होनदों? नोंसिनि अनास्था बाहायनायाव स्रोद खारखोमा लांसै ना, स्रोद खारखोमा लांनाय बहाबा गोदाव सोराव थाहैसै स्रोद। दाना ओमफ्राय मा होनदों? दाना बे न'खराव मा साख्रि दंमोन, माइयाबो बुरजा गायोमोन। दाना ओमफ्राय बे माइ गायब्लाबो थोला, साख्रि बेथनाबो थोला, फिसा फिसौ नांलाय खमलाय, थाखा फैसा थाखानि फैसानि अखानायबानो दावराव। मानो जाखो? लखिनि अबिसाब नांबाय। लखिनि अबिसाब नांनानै दाना मा जाबाय? बियो न'खरा निरह जाबाय। दाना बै लखिया बोराय बुरै अनास्था जालायबाय। दाना मा होनदों लखि बुरिया? नै बोराय बेसे बिफां सिङाव थाबावनांगौ, बहा थांबावनो दे नागिरदो जायगाफ्रा। आदसा नागिरनांसिगोनथ' आरो बहा थाबावनो। अ बै बोराय बुरिया माने सानफ्रोमबो थुबथा हाजिरा मावनानै मालाय स्रि स्रि जाबाय थायो, जा मोनो बेखौनो बोराय बुरै संनानै गोजोन खुसि जालायलायो। इसिङाबो थुबथा फुजिनाय खुलुमनाय आसनफ्राबो थिगैनो दं, बाव थाहैदिनलाय होनो। दाना ओमफ्राय बे लखिया बोराय बुरि बे न'आव हाबहैसै। दाना बे न'आव हाबहैनानै बे न'आव जेब्ला हाबहैगोन तखन बे न'खरा मा जानोसै? नै दिनैनिफ्राय हाजिरा मावनाय थाखाबो एसे एरलायबाय, माबा मैगं थाइगं गायनायाबो जालायबाय, माबा माइ गायनो गोसो जाबाय, गायनायाबो एसे माइआ मोनलायबाय। दाना ओमफ्राय एफा एफा एफायैनो बेहा नै गामाखालि बोसोर बायदि नंला, देग्लाय बोसोराव ओरैबायदि मोजां। दाना होनसै गैथ्रा मुन्द्रा बे मारै जाखोथाय, बे बेबायदि जाबोबाय। दा ओंखायनो जोंनि आइमाफ्रा थाखा फैसा बाहायनाय, माइ माइरं बाहायनाय जोथोन लाना बाहायनांगोन। आरो ओमफ्राय फिसायाथ' जाहैबाय जोंनि हाबा लालायनायनि फिथाइ, नङा होमबा? हाबा लालायनायनि फिथाइ, बे फिथाइखौ जोङो जोथोन खालामनांगोन। बबेसो जोलै नांगौ नालाय, बेखौ जोलैनि थाखाय बेखौ माबा जोथोन खालामनांगौ, लेखा फरा फोरोंनांगौ। लेखाखौ साख्रि लानोल' फरायनाङा, लेखा गोरों मानसिया गामि खांनोबो लेखा गोरों नांगौ, बिजनेस खालामनोबो लेखा गोरों नांगौ, दखानदार जानोबो लेखा गोरों नांगौ, साख्रि लानोथ' लेखा गोरों नांखागौ। लेखा गोरोंनिजों लेखा रोङैनिजों एसे गोसोनि साननाय हनायफ्रा रायलायनायफ्रा एसे फाराग थायो। लेखा रोंनाय मानसिया मा होनदों? सरस्वतिया नैबाव हाबा दंखायो उदै सिङाव। टाउन सहर थांबाय आन्दायहैबाय, सरस्वतिया होनो नै फिसा मा नाहरनाय, मा नुहरखो? साइनबर्ड नुबाय आरोखि, साइनबर्ड नुबाय नालाय हनै देग्लायनि 68तम बाथौ शिब धर्म संघनि मागि पुर्निमा कनफारेन्स, ए ओरैबायदि होमबालाय नै उमुखनिफ्राय उमुखआव थांनांगौआ नैबाव साइनबर्ड लिरदों, होमबा आन्दायला। दा ओंखायनो दा जोंनि धोरोम फुजियानो होन, न'खर रायजो जानायानो होन, आइमाफ्रा बांसिन मावनांगौ जायो। दा आइमाफ्रा नोंसोर जेरैबायदि देलायो, न' बां साफ सिखन खालामनाय, फिसाफोरखौ मोजां फोरोंनाय, आखल आखु गियानफोरखौ होनाय, बेबायदि खालामनांगोन। दा मोनसे खोथा लाजिनांगौ जाला, खलिया होनदों दहाय बुंलांनो सासे गुरुआ, खलिया रागावनो दं, खलिया गावनि गोसो सिङावनो दं। खलिया जखननाखि गोसोआव मतिभ्रम जाबाय होमबानो ओंखारो। दा नैबे खलखियाव होनना बुंदों 4,32,000 बोसोरमोन। कलकिया 5000 बोसोरल' थांदों होनदों। दा बाहाय मा जागोन होनना बुंदों। दा जों आइमाफ्रा बयबो साबधान जा, हाबा जाला होनदों। हाबा जायाबालानो गथ' जानाय जाजोबसिगोन होनदों। जायहा रान्दि बेहाल' मोजां जागोन होनना बुंदों। जायहा जाय जेनेबा दा राजनिथिक लिडारफ्रा दा थैनाय बुरजा लाना थायो, सेंग्रा लाना थायो, बेबायदि सेंग्रा लाना थाग्रा दुइस' बुख्रुब सुख्रुब खालामग्रा आन्दाराम खालामग्रा बेबायदिखौसो सादु होनना बुंगोन। जायनाखि अनास्था खालामनायफोरखौ सादुफ्रा नुयोब्ला बादा होयोब्ला सोरबाया बादा होग्रालाय बुथारहैलै होनबा लोगो लोगो बुथारहैबाय बेखौ बेबायदि जागोन होनना बुंदों। दाना बेनिफ्राय मा होनदों, जोंनि दा बे हाबा जागासिनो दं, जाबायबो नै दा जेनेबा जों बयबो आइमावफ्रा जोंनि गामिखौ बा नोंसिनि गामिखौ बा जोंनि गामिखौ ओरै ज' जालायनानै जाहाथे जोंनि गामिनि गथ'फ्रा मा मावदों, जोंनि गामिनि फिसाफ्रा मा मावदों बेखौ दिथा होग्रा जों थानांसिगोन। बयबो सोरजों खारफालांनो नागिरदों, सोरजों मा जादों बेखौ नायनांसिगोन। जोंनि फिसाफोरखौ लेखा फोरोंदों, माबा थांखु जाग्रा आला खाथ्रा जाग्रा नाना रोखोम जानानै बिमा बिफानि थाखा फैसा गारनायखौ बरबाद खालामजोबदों। जेबो जाला, साख्रि मावनाय जाला, फिसाजोफ्राबो गोजों गोजों फरायहैदों, नाना रोखोम माबा बरबाद जाजोब्बाय। दा बेखौ जोङो जोंनि थासारिया मानो बिदि जाखो, जोंनि न'खरनि मानसिफ्रा हिनजावफ्रा जेनेबा सासे हाबाया जोनोमाव खनसेल' जायो, हाबा जाखानाय मानो रं नाम्बार जाखो, बेखौ जों दिथा लाजोबनांसिगोन गासिबो धोरोमनि गेजेरजों बा जों गावबागाव बयबो रायजो जानायनि रायजो समाजनि गेजेरजों जों गावबागाव गामिखौ गावबागाव साबधान खालामना लायाब्ला जों सोरखौ साबधान खालामनो हानो।